गारियाव गाखोनो लोगोफोर थांनो जि गरम ना बिदि गरम बोथोराव बास गाखोनो थांनांगौआ सेरफांगुरिसिम ओंखायनो बिब'आबो बिब'नि हाबा जानो जि एक्साइटेड जानानै दङ खारबाय आयौ गरम गरमा आयौ जि मारै बानाया माला खागोन जोब्बाय होननानैसै माला सहैगोन थावसो सोगासिनो दिपुआव बर' फुदों जाबाय हनै हानहरथ' आयुलै नायजाला मानसिफ्रा सेरफांगुरि बाजार लोगो फैगासिनो र' सारा हमनानै लाजिनानै साराखौ फांथेबोजोबो नै हायन गावखौ नेदों लोंखांबाय लोङो लोंदो लोंबा मोखै गावदांदां जाबाय दे नोमाया हासिया हाबा जाग्राल' नुखायो दा आसुखौ गावहालाय आंखौलाय आं नुयो आयौ गमबाय बेबोसो नुया साइज गोजा सिख्लाफ्रा मालाय बेखौ नुबो गासिबो मालाय नैबेबो साइजथार नै गावखौ साइजथार ओमफ्राय नै दालां खम बोरायबायमोन बे दालाङाबो गोदान जाबाय नैबेजोंसो थाङो ओरै थांबा जनता कलेज मोनहैबाय नैबेजों ओरैहाय इलाय बैनो जनता कलेजआ बेजों थांबाय बेजों खम थाबायोमोन जोङो सिगां लामायानो गोसारखायोमोन जों थाबायनांगौ गासिबो हस्टेलाव थायोमोन बिसोर क्लासाव फैनायाव ओरै बारस'बोयोमोन ओमफ्राय आं हाबनो मानसिखौनो मोना लकडाउन जानायनि थाखाय हाबथाय ससेल' हाबबाय ओमफ्राय फिफ्थसिमखौ मोनाखिसैना जोङो फरनिफ्रायनो गैया जोंना औ फरनिफ्रायनो गैया आलदा मोनफैजोबबाय नालाय लानो नैबै गोजौनियाव थायोमोन आङो जे गोजौ ना औवाला आयौ बिदांना फनखौनो हरनो रोङाखै ओरैनो फैदों ओमफ्राय नै लोगोफोर आङो हाबायाव सफैबाय ओमफ्राय नै लोगोफ्रा जोंना लामायाव दंगासिनो नै गासिबो नेगासिनो बैयावहाय सिङाव हाबनोसै ओमफ्राय नै ददेरेयाबो दङ लोगो मोनबाय नै ददेखौ लोगो मोनबाय आङो दिनैसो नुदों मालाय बुंनानै थाजोब्बाय मानसियानो नुदों आरो नोंल' होनदों बिदि साबसिन जाबाय ओमफ्राय नै ओमफ्राय आंना लोगोआबो फुंबाय फुंबायना हाबाय आदा मिनि बिजि हाथिजों जैमाजों दं ओंखाम होबाय दे हर नों दे एसेबाव बावदों हा सुबाय सुबाय गोग्लैबाय दे बांद्रायबाय आंना औ जायो जायदो नों दालि लाब्रा दं ना जाला आं दालि आंनो एसे मिनिट
गोथाव ना गोथाव जि गोथाव गरमासो नांजाना आं जाथ'ला औ थोथ'सिगोनदां बेयो ओमफ्राय नै जोंहा थांनोसैनि बिदाय लानानै आब' गुमैजोंहाय एसे फटक लाबाय आरोना आङो दोनोंहाय नायनो थादोंसै होननानै जि जाबायना मा जाखो ओमफ्राय आं नोंथांमोननो ओंखाम जानायखौल' दिन्थिबाय आरोना माखासे जानायफोरखौ दिन्थियाखिसै ओमफ्राय नै लोगोफोर आब' गुमैमोना जि समायखादों ओमफ्राय आब'खौबो गुमैखौबो नै ओमफ्राय लोगोआबो आंना फटक लायनो थांबावबाय बिदा ओंखारबाय दा बाय बाय नोंसिब्ला जोबनाय बाय बाय थादो बाय बाय नै थादो दे बाय बाय नोंनिखौबो जानोसै दोना थादो मा गोसोखांदों ओमफ्राय बिदाङा थांबाय हनै बैयावसो मोनजायो रिबला नोंनिखौ आयौ आंना दंहाय ब्लग खालाम नोंनिखौ थाब जानोसै दे गासिनो नै या गय मोजां बासा लासा जिरायनानै संख्ल'जोबो आयौ गैला रायजाला संख्ल'जोबो साथामल' माबायदि मोनबाय माने लोगोफोर बासा लासाव ना ओमफ्राय जि गोजौ ओरै संख्ल'बाय आरो ओमफ्राय गैला हनै जाला सासेया गोग्लैना भिडिअ लानो मोनस्लाबाखै आं